एसे मोखां दिन्थिहरदो बाजैमोनाबो नानिमोनाबो मा लाजिखो लाजिबायनो लाजिनाङा दे थाखासो मोनगोन दा मोनसे जायगा दंफैयो नैबे जाहैबाय नोंथांमोना बयबो मिथिखागौ नैबे जाहैबाय काजलगाव कक' नार्सारि होननानै बुङो दा आङो नैबेयाव एन्ट्रेन्सआव दंफैयो दा बिथांमोना आंखौ नेना दंफैखायोमोन आं बिथांमोनजों कन्टेक्ट खालामबाय दा नै बिथांमोनखौ लोगो मोनबाय खुलुमबाय जोंनि काजलगाव कक'वा गार्डेनाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय आरो जोंनि आदायाबो फैबाय बिथांखौबो जों गोसो गोरबोजों थेंक इउ होननानै बुङो बिथां सिस्टारजों आं कन्टेक्ट खालामनाय जादोंमोन दा बिथांमोनखौ लोगो मोनबाय बिथांमोना आंखौ नेना थाबाय नों हामबायदों दा बे समाव जोङो बिथांनि गार्डेनखौ जोङो नायसै आरो दा बिथांनि न'आबो नै ओरैबायदि लुखाबाय आरोखि कक'वाजों माने खामायनानै लुखाबाय आरोखि कक'वाल' नङा ने आरो बायदिसिनाबो दंबावो नामा जों थांनि बिबारबो दङ बिबारबो दं नै बेनो आरो आदसा नैबेवहाय नैबे मा खालामदों बेयो जाहैबाय माबा जोङो कक'वा बेगरखौ सोयोना बेखौ अखा नाङैनो जोङो बेबायदि खालामनानै दोनदों आरो अखाजों बुदामलेयो नालाय ओंखायनो बिदि होबा साबसिन जायो नालाय नैबे जाहैबाय दा प्रथम स्टार्ट खालामदों आरोखि नैबेवहाय सिडलिं होनानै दोनबाय खोबना दोनदों आरोखि नै ओरैबायदि नैबे ओरैबायदि लुखादों आरोखि नैबेबायदि ओमफ्राय नैबे माखासे दा रेडि जादों आरो बेखौ बेबायदि बानायथ'नो हास्लाबाखै बानायगोन उनाव नायलांबाय थाबानो जाबाय गाइसमोना बिदिनो जोङो सोख'नो हाया नालाय जोङो हेल्प खालामनो थाखाय जोङो गामिनि मानसिखौनो लादों आरो बिदिनो नानिमोन मावगासिनो दङ बाजैमोन मावगासिनो दङ एसे मोखां दिन्थिहरदो बाजैमोनाबो नानिमोनाबो मा लाजिखो लाजिबायनो लाजिनाङा दे थाखासो मोनगोन दा नै बेबायदि सोयो आरो नै बेबायदि हा सोबाय ओमफ्राय नैबावहाय बिसोरो सिटखौ होगोन आरो बेगरखौ होगोन ओमफ्राय ओमफ्राय जोङो नायबावगोन बिसोरनि माखासे नार्सारि खालामनायखौहाय नैबे जाहैबाय बेनो फुलिया नायसै बेनो जोंनिया कक'वा फुलिया बेनो नै बेखौ गोबां मानसियानो मोनथिया बेखौ होनो जाहैबाय कक'वा ट्रि बिनिफ्रायनो जोङो दा बिफांखौबो नोंथांमोननो डेम' देखायगोन बेनिफ्रायनो जोङो गोबांथार बेगरफोर दिहुननो हायो बेगरजोंनो जोङो गोबां मेडिसिन ओमफ्राय क्रिम ओमफ्राय माबा कक' पाउदार बाटार ओमफ्राय चक्लेटजों जे जायो डायरि मिल्क जायो बेखौ बानायो आरो फुलिया बेनो नैबे खै मासनि जाखो बियो फुलिया बियो बोसोरसे जाबाय ने बोसोरसे जाबाय बे माबा जाबाय 9-10 मान्थस जाबाय 9-10 मान्थस जाबाय आरो ओमफ्राय बेवहाय भाराइटि थायो नामा भाराइटिसफोर दङ ओमफ्राय नैबे दा रेटफोरा दा अडियन्सफोरा नायनोबो हागौ दा सोंनोबो हागौ दा रेटफोरा बेयावहाय बेसेबां होदों बेखौ नोंथांमोना एसे खोन्थाहरबा मोजां जागौमोन बेयोथ' जोंना रेटआ 30निफ्राय 70 रुपिससिम दङ 70 रुपिस 30निफ्राय आदसा नैबे बेसेबांनि नैबे दा 10 मान्थनिया बेखौथ' 60 ओमफ्राय आरो दंबावो बिदिनो नामा गुबुन भाराइटि आप डाउन जाबाय थायो लांफैबा जोङो मोजां मिलायनानै हरो आरो बेबो 60 नामा बे 50 बे गासिबो कक'वा जोब ओमफ्राय नै ओरैबो दंजोबो नै गोबां दङ नै ओरैबो नै लाब दङ नै नैबे ओंखारजेनबाय आरो ओंखारजेननाय बेबायदिनो थुमेन जायो ओंखारनाया मैखुनफोर बायदि ओंखारजेननाय आरो बेबायदि ओंखारो आरो नै ओरैबो दङ बेबायदिनो बानायजोबनाय गासिबो टेन नै होजोबनानै बावनाबो ओंखारबाय नै नैबे बेसेबां देसनि जाखो बियो 2 weeks जाबाय बे सप्तानै जाबाय 2 weeksनि नैबे 2 weeksनि फुलिया बेबायदि जायो नोंथांमोन दा जोङो माखासे दंबावो जोङो नायबावगोन आरो बेनि अनगायैबो बिथांमोनाव माखासे माबा दंबावो जोङो बेखौबो नायलांगोन दाथ' आरो मोनसे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे फैगासिनो दङ बेनि थाखाय सोर सोरनो फुलि नांगौब्ला एसे बाल्कआव नांगौबा बुरजा नांगौब्ला अर्डार होनो हागोन आरो जोंनावहाय आरो जों बेसे हायो डिसकाउन्टआवहाय ओमफ्राय जेन'बा ओरैहाय आंनि भिउवार्सफ्रा जुदि फैयोब्ला कन्टेक्ट खालामनानै बेनिफ्राय माबा मोनसे डिसकाउन्टफोर दं नामा जागोन खिन्थाफैनांगोन आं उमुक ब्लगनिफ्राय नायनानै फैदों जुदि गाइसमोन नोंथांमोना जुदि फैनो लुबैदोंब्ला लांनो लुबैदोंबा आंनि जुदि चेनेलनि जुगिदि नोंथांमोना फैनो लुबैदोंबा नुदोंब्ला नोंथांमोना डिसकाउन्टखौ मोनगोन होननानै सिस्टारा बुंखाबाय दा नोंथांमोना फैनो हागोन आरोखि नै बिबारफोरबो दङ बिबारफोर दङ
नै थाइजौ मियाजाकि दङ बे ओमफ्राय नैबे खान्थाल गोजा बे सिंनि गोजाया औ गोजा बे बिसबा गोजा जागोन बिसबा गोजा बैग्रि दं आतसा आतसा लेबु दं औ आरो नै मस्ट डिमान्डिं जादों नैबे मेकाडामिया औ नै दङ मेकाडामिनि फुलि दङ एकाडेमि चिकु दं चिकुबो दं नै ओमफ्राय जोंनाव दा मोनगोन नैबे मेकाडेमिया बेसेबां बियो रेटआ बेयो गिदिरा 800 per piece बे 800 होननानै बेयो 350 3 years जाखानायनि 3 बियो years जाखाबाय ओमफ्राय फिथाइया नैबे 350 मोनगोन बे 350 नि 350 आवहाय 1 year जानाय बियो माबायो डिसकाउन्ट खालामनानै हरो जोङो औ फैब्लानो औ औ बेखौनो बे माबा नैबे अल टाइम बे माने 12 मास थाइबाय थाग्रा फिथाइया बेनि बे खान्थाला बेबो पिंक भेराइटि बियो आतसा आतसा दानिया जोङो बिथांनि माखासे गार्डेनखौबो नायनो गोसो जादों नायहैनोसै बिथाङा माबायदि गार्डेन खालामदों जों नायहैनोसै आरो दंबावो नै बेयो बेल बिफांबो दङ जोंनावहाय नै आतसा बेलबो नांगौब्ला बेलबो मोनगोन ओमफ्राय नैबे सुमफ्राम आतसा सुमफ्राम बिफां नैबेखौहाय माखासे सुमफ्राम होनो माखासे मा होनो बेखौ सुपारिबो होनना बुङो दै सोर सोरा माने सुमफ्राम होनो कमेन्ट खालाम जायफोरा सुपारि होनो कमेन्ट खालाम आरोखि बबे जायगानिफ्राय नायदों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय ओरैबायदि बेवहाय मावगासिनो दङ गलमरिसबो दङ जोङो गलमरिसआ गलमरिस ब्लेक पेपार ब्लेक पेपारा नै मोनसे नार्सारि हाबावनोसै जोङो नै बेवहायबो ओमफ्राय नै बेवहाय गासिबो नै बेयो भेनिला औ बानायला जोङो बेखौ अक्ट'बराव गायनाय जादोंमोन बारा ग्रथ जानो हायाखै माखासेफ्रा नै बिदिनो जाबाय आरो आतसा बेसेबां मानि जाखो बियो जों अक्ट'बराव गायदोंमोन बेखौहाय ओरैबायदि मावदों बिसोरो माने ल' बाजेटावहाय मावदों नैबे जाहैबाय पिलारा माने गयनि मावदों आरोखि गयनिखौसो गासिबो गायजोबदों आरोखि गयखौ हास'नानै ओमफ्राय बेखौ गायदों सेवैनि सिङावहाय जोङो प्लास्टिक होदों आतसा प्लास्टिक फाननानैहाय प्लास्टिक फाननानै नैबे डिसटेन्सखौ बेसेबां दोनदों जेनेबा पानिला गायग्राफोरनि थाखायबो एसे जोंथ' बिदि डिसटेन्सखौ सुनायानो जायाखै जों दुइ आराय फुट दं आरो आराय फुटानो जागोन बे ओमफ्राय ओरै फाथै गायनायखौ भेनिलानि फुलिखौबो जोंनाव एभेलेबेल मोनगोन इयाव दङमोन ओमफ्राय फाथैबो गायदों नै फाथैया बेबायदि होनानै गायबा मोजां जायो आरो खानोबो मेरला इनकाम खालामनो आतसा हायो नैबेबायदि टेन्ट लुनानै नैबेबायदि हेबदों आरो औवानिनो माने गोबां गामियारिफोरथ' औवा एभेलेबेलखा दा औवाखौनो बेबायदि हेबनानै नोंथांमोना होनो हायो खम बाजेटावनो बेबायदि फार्मिं खालामनो हागोन आरोखि खम बाजेट प्लास ओमफ्राय मा होनगोन खम जायगायावनो स्पेस जायफ्रा खम नोंथांमोनाबो मावनो हागोन आरोखि माल्टिपल क्रपिं खालामनो हागोन ओमफ्राय फाथैनि फुलियाबो जोंनाव मोनगोन बेखौ फाथैनि नामा आमगुरि पान्ट नै बेयावनो जोङो औवायावबो होनाय जादों बेहाय भेनिलाबो दङ भेनिला नै दा जोङो कक'आ एसे गार्डेन नायनोसै कक'आ गार्डेनखौ जायफोरा गय बागान दंखायो बिथांमोना गायनो हागोन डाबल इनकाम जाबाय आरो नै हाबजेनबाय आरोखि जों गार्डेनाव नै ओरैबायदिखा आरोखि नै ओरैबायदि दालाय फिथाइखौहाय जोङो खाबाय मोननानै ओमफ्राय माखासे दा अखा हानानै खानो मोनाखैना बिसोरो दङ आरो दायो बिबार लाफिनबाय नै गोमोन फिथाइखौ खानायखौ नैबे गोमोन बिदिनो खालाबायजायाना बे एसे फिसा जादों दै खमनि थाखाय बे फिसा जादों गिदिर जाबावो फिथाइया बै ओरैनो गिदिर जादोंलाय नै गोजौ ओरैनो गिदिर नै बेबायदि थायो आरोखि दा गार्डेना बिथांमोनाबो माल्टिपोल क्रपिं खालामदों नैबे जाहैबाय गय बागानावसो खालामदों आरोखि बेखौ गेजेर गेजेर गायजोबदों आरोखि बेबायदि नै बिबारा बेबायदि जायो नै बे बिबार आरो बियो बिबार लाफिनजोब्बाय बेबायदि बिबार लायो आरो ख्रिख्रिनो नै ओरै जि मोजां लादों नै बिबार लादों नै बे फिसा फिसा जानायनि खारना दैया खममोन दै अखा हायाखैमोन ना एबारनि बे दैज्लांनिया गिदिर गिदिर जायो मोनसे खोथा सोंनो सानो आं नोंथांमोनाव दा जेन'बा दैनि नोंथांमोना बिसयखौ बुंदों दा जुदि
दैया जुदि एभेलेबेल होनो हायोब्ला फिथाइया माने गब्लगोन आरो ने फिथाइ गब्लगोन आচ্ছা बे समावहाय जेनेबा नैबावहाय बेबायदि दै होनायनि मोनसे बेबस्थाफोर खालामब्ला साबसिन जागोन नामा ना माबा मोनसे जुदि नोंनि हाया गोरानब्ला नोङो ड्रेन सिस्टेम बानायनानै हो ओमफ्राय आरो जुदि नोंना हाया गिसियैनो थायोब्लालाय नांलाया दाथ' अखा बोथोरावथ' बयबो जेरावबो नांखाया ओमफ्राय बे माबायाव मेसें बोथोराव स्पेसियली ने मेसेङावहाय गोरान ड्रेन सिस्टेम बानायनो जोंनाबो हानायखौ एसे देखायदो आन्दायोना माबायदि केयार लानांगौ बेखौ नैबेबायदि हायो आरो नैबेबायदि हायो माने बे काटार माने बिगुरा गायो आচ্ছা नैबे दा काटार होनना बुंदों दा बे काटारखौहाय बहा मोनगोन बेखौ फ्लिपकार्टआव अर्डार फ्लिपकार्टआव अर्डार ने मोनो बांद्राय दाम नङा 280 350 500नि गाहाम औ दा गोबां अडियन्सफोरा बुंनोबो हागौ बा साननोबो हागौ जे बेखौहाय सिखाफोर दाजाया नामा होननानैहाय दा बेनि बागै नोंथाङा मा बुंगोन माबायो नोङो बिगुरखौ गाहोनो नाङा बेना माबाया बिगुरखौ गायोब्ला नोंना फिथाइया नै नुखाबाय नै बिगुरावसो माबायावसो थायो नालाय नै मेथ'खौ बादि थायो नालाय जुदि जों बेखौहाय जोङो बनानै बोनानै गायोब्ला बेवहाय फिथाइया माने दा जेराव नैबे थाइदों सेम बे जायगायावनो नेक्स्ट इयार दा थाइगोना बावनो थायफिनगोन बावहाय बेखायनो जोङो मोजाङै हानांगौ आरो बे बिगुरखौ गाहोनो नाङा खिथानि आङो नैबेयो जाहैबायना गावनो हारसिं गायजेननानै गावनो हारसिं बेबायदि थं फैगोन थं फैनायनि उनाव बेखौ दाननांगौ नामा होननानै बयबो सोङो आं खिन्थानोसै भिडिअनि गेजेरजों एसे बे दाननांलाया हारसिंनो बेबायदि दालाय जानानै फैयो आरो बेवहाय गावनो गावस्रायो ओमफ्राय बिनि गेजेराव माखासेखौ दोनदो ओमफ्राय माखासेखौ हादो आरो बिनि ओरै थांनायनि उनावनो नै बिदिनिफ्राय फैबावोना गोजौ दावखोयो हेल्दि नुगोन आरो खिन्थु बेखौ जोङो हानानै होनांगौ दोननो नाङा आरो नै जोंबो हादों बिदिनो हाफामबाय थानांगौ आरो आनवान्टेड जेनेबा ब्रान्चखौहाय काट खालामनांगौ आरो काट खालामनांगौ ओमफ्राय नै गाहायावबो नै रज'दों बेयावबो फैदोंना बेखौ काट खालामनानै गारनांगौ आरो बिदि गारनांगौ बिनिफ्रायसो बिलाइ बिदि दोननांगौ आरो नै गाहायावनो बारदों सेस बेयो हानिफ्रायनो बारखायो नै हानिफ्रायनो ओरै बारो खानो मोनाखै बे मोनजोब्बाय आरो ने बे आচ্ছা नैबेवहाय मोनसे कनफिउजन जादों दा गोमोनखौहाय बोरै सिनायो आरो गोथांखौ बोरैहाय डिफारेन्सआ नै बियो नै गोथाङा नै बेबायदि जायो नै कालारा माने ग्रिन जायो आरोखि ग्रिन जायो ओमफ्राय मोनबोला नै माबा गोमो जायो आरो येल्ल' बेबायदि ग्रिन जायो ओमफ्राय मोनोब्ला नै बेबायदि कालारा बेबायदि जायो आरोखि होमबानो मिथिखायो आरो दा गोबाङानो सोङो बेबायदि नैबावबो फिथाइया नै गोबां थायदों नैबे हिल लिटार बिफाङा बेनिफ्राय बेगरखौबो नायनो लुगैयोना आङो देखावनानै दिन्थिनि खानायनि उनाव जिखुनु गोरा जायगायावहाय देना होबानो बियो गावगोन आरो आচ্ছা बेबायदि बेगरा बेबायदि गोबोनो मोनसे फिथाइयावहाय गिदिरा 45 था गाहाम थायो आरो बिदिनो बेखौ जानायनोबो हायो अबेबाया दैसब अबेबाया गोदैनो अबेबाया खैरोम दैरोम आচ্ছা आंबो मोनसे ट्राइ खालामनायनोसै जानानैहाय आচ্ছা माबायदि जाना नायनोसै आंबो बिराद टेस्टि गोदै आरो बियो बेहाबो गावनि टेस्ट दङ ओमफ्राय बे सिङावनि बेगरासो आरो मेना सिङावनि गुथिया बेखौसो बानायो आरो माबाखौहाय क्रिम बाटार कक' पाउदार डायरी मिल्क चकलेट बेफोरखौ बानायो बेजोंहाय गोबां गार्डेन बानायदों नै गोबां गार्डेन दा ओरैबायदि दिन्थिबावनोसै आङो नै ओरैबो ओरैबायदि माने फुलिया एभेलेबेल आरोखि नै फुलिया एभेलेबेल जेरावखि जाया नोंथांमोना नांगौब्लानो लांफैनो हागोन फुलिया एभेलेबेल नै नैबे बेसेबां माननिथाय नैबे बियो 1.5 बिदिबायदि जायाखै 1.5 मासावहाय नैबेबायदि जादों आरो नैबे 1.5 मासनि फुलि बियो 1.5 मासनि फुलि बेबायदि बिदिनो अबेबा गाहाय थायो बिफाङा माने बैसो जायाखै बायदि नुयो खिन्थु बियो गाहायावनो गोरा जाखाबाय आरो गाहायावनो दालाय लाबाय बे हेभि फिथाइ होदोंमोन बियो 250 थानि बारा दंमोन बेहाय फिथाइया नैबे बेनिफ्राय नैबेसिमाव 250 थानि बारा दंमोन गिदिर गिदिरबा खाजोब्बाय ओमफ्राय दा बिनि फिसा फिसासिना थाबाय आरो उन मोननाया ओमफ्राय जेन'बा नैबेखौ बोसोर एनुवेलि बेसेबां खनबेसे बेखौहाय माबा खालामनो मोनो जेनेबा हार्भेस्टिंआवहाय खनथाम बारगासिनो थाबाय माखासेया एसे देरबाय माखासेया मोनबाय बेबायदि जालाङो आरो माने ग्रोब ग्रोब जालांखायो आरोखि मोनसे एगजाम्पल हिसाबै जोङो नायबावनोसै
बैयावहाय नुहुरदों बेखौ एसे नायहैनो सानदों जा नैबे नैबावहाय आरोखि नैबेवहाय नै गोथांबो दङ गोमोनबो दङ आरोखि बेयो गोथां औ नैबेयो बिबार बारजेनबाय बिनि उनावहाय अबेबाया एसे देरनाया गैलालाय नैबे गोथां बिनि उनाव माखासे मोनगासिनो थाबाय नै गोमोन बेबायदि आरोखि मोननाया मोनगासिनो थागोन आरो रानाया रागासिनो थागोन बिसोरो आरो मोजां बिसय फिथाइनि बिफांनि बिसय मिन्थिनो लुबैब्ला जोंनाव फैनो हागोन नायफैनो हागोन आरो कन्टेक्ट खालामनो हागोन जों आरो मोनसे खोथा बाव दा नैबे बिथां सिस्टारमोना माने मोनसे चेनेल दंखायो दा बे चेनेलावबो नोंथांमोना भिजिट खालामनानैहाय नायनो हागोन आरोखि बिथांमोना एक्सप्लर खालामो मा खालामो माबायदि माखासे एग्जाम्पलफोरखौ होगोन जोङो होबाय थाखायो जोंनि केयारिं टिप्स होबाय थाखायो जों माबायावहाय जोंनि चेनेलावहाय जोङो आंनि चेनेला जादों काजलगाव कक'वा गार्डेन कक'वानिनोखा आंना कक'वा गार्डेन बेयाव थांनानै नोंथांमोना चेनेल माबा साबसक्राइब खालामनानै हो ओमफ्राय होमबानो नोंथांमोना बिनि बिसय कक'वानि बिसय मिथिबाय थानो मोनगोन आरो बेनाबो दङ आंनिया जाहैबाय लिया बसुमतारी इउटुब चेनेल बेयावबो होबाय थानाय जायो कक'वानि सोमोन्दै ओमफ्राय नोंथांमोना नायहैदो थांनानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय मोनसे खोथा जाहैबाय नैबे सिस्टारनिखौबो बिथांनि सिस्टारनि जितु चेनेलनि लिंक आङो बेखौबो नैबे डिसक्रिपसनाव होगोन नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव आरो बिथांनि सिस्टारनिखौबो बिथांनिया मा बुंदोंमोन सिस्टारनिया काजलगाव कक'वा गार्डेन माने जायगानि नामखौनो होनखाबाय आरोखि ओमफ्राय बिदिनो सासेनाबो दंबावो बेना रैसुमै नार्जारि बिथांमोना गोबां बेबायदिनो ब्लगिं एक्सप्लर खालामबाय थाखायो आंबो माने नैबेयाव फैनाया बिथांमोननि चेनेलनि जुगिदिसो फैनाय जाखादों दा नैबे बिथां सिस्टारखौ आं कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजों फैनाय जाबाय गोबां गोजानब्लाबो फैबाय नोंथांमोना आरो जायफोरा बिदिनो माबा खालामनो सानदों फैनो हाबानो जाबाय फैबानो जाबाय भिडिअ खालामनो सानदोंब्ला कन्टेक्ट खालामनानै फैबानो जाबाय जों वेलकाम खालामो गासिबो फैनो हागोन नैबे आंनि थाखाय आरोखि मोनसे गिफ्ट जाहैबाय बियो दा बिथांमोना आंनो हरगोन जाहैबाय आरोखि नोंथांमोनाबो फैबा बेबायदि मोनलांगोन फैनो दाबा गोबां साननो हागौ फैयोब्ला एसे लस जायो गोबां गोजान जायगा होननानै खिन्थु फैयोब्ला लाब जायो बेनिफिट जायो माखासे टिप्सफोरखौ मोनो आरो हरैबो दंबावो फुलिया जोङो बेखौ देखायनोसै नैबेयावहाय मोनसे नुदों बेखौ जों नायहैनो नैबे एखे गुदिनिफ्राय फिथाइ थायदों आरोना बेखौ जों नायहैनो एसे एक्सप्लर खालामहैनो आरोखि ओरैबायदि थायदों नै ओरैबायदि गाहायनिफ्राय थायखायो नै सिक नैबेयावहाय बिबार दं आरो नैबे बिबार जाहैबाय नैबे फिथाइ जाहैबाय बेबायदि आरोखि नैबे बुस्थुआ नैबे एसे राहांबाय आरोखि मोनहांगासिनो दङ नैबे गोथां नैबे मोनहांबाय आरोखि बैयावहाय ओरैबायदि गुदिनिफ्राय थायदों आरो नैबे गुदिनिफ्राय फुरा गुदिनिफ्राय हार्ड नांनायनिफ्राय थायखादों आरोखि मिनिमाम बेबायदिनो बिफाङावहाय बेसेबांसिम फिथाइ थायनाय जायो जेनेबा ओरैनो जोङो माने उन सिगां मोनोना बिदिनो ज' खानाय जायाखै जोङो उन सिगां जायो नालाय ओंखायनो माने जोङो दा हिसाब खालामनायाव फांसे बिफाङावनो जोंना 100नि बारा फिथाइ थायो फांसे बिफाङावनो माने थाइगासेयाव 300 थाखा गाहाम थायो नैबे बिफाङावबो बिराद थायदों नैबे मोनफ्रुजोब्बाय नै बिराद थायदों दा बेखौबो जों नायहैनो आरो बिराद गिदिर जायो बिफाङा ओमफ्राय दै खमनि थाखाय फिसा जादों खायफा हनै समावसो ओरैबायदि आरोखि नुबायना नै बेबायदि आरो खायसेया सानो आरोखि माने फिसा जाखो साइसालाय मानो गब्ल'वाखै होननानै दा बिथांमोना खोन्थाखाबाय एक्सप्लेन खालामखाबाय जे दै खमनि थाखायसो बेबायदि फिसा जादों आरोखि दै मोनोब्ला नैबे मेसेङाव बारनायमोन नालाय दा दै मोनैखाय नैबे फिसा जादों आरोखि दा जिहेतु बिबार लादों नैबे फिथाइया देरहैसिगोन आरो ने नेक्स्टआवहाय जों आरो मोनसे जायगायाव जों नायहैबावगोन बेयावबो दंबावो अखानि थाखायनो साफा खालामनो फुलि मोनाखै बानायजोबदों नै देरहांबाय बिदिनो नै नैबावबो नार्सारि आरो नैबावबो बानायगासिनो दं नैबावबो नै एभेलेबेल बेबायदि बानायजोबदों आरो ख्रि बेबायदि दंजोबोमोन बेयो गिदिरमोन जायफोरा सिगाङाव लांफैदों बिसोरो मिथिगौ जोब्बाय आरो बेयो गिदिरमोन बेसे जानाय दंमोन दा बे गोदान सोनाय